Guys, ओरैबायदि बुलायलायबाय ओरैबायदि अखा मानसिफोरा बुलायनायखौसो नायगासिनो माने हेलो एवरीवन वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल आंनि यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय नोंथांमोननो आङो फार्स्ट खालिबोथ' मोजां भिडिअ देखायनो हालियासै सेकेन्ड खालिबोथ' मोजां भिडिअ देखायनो हालियासै बेनि थाखायनो लास्ट खालि नोंथांमोननो एसे देखायनो सानबाय आरोना लारि लारि मा फानदों लास्ट खालि आङो एसे थाबनो ओंखारबोनाय जादों मानोना हटेल खुलिनानै दोनदों नालाय चावमिन हटेल बेनि थाखायनो एसे खामानि मावनो थाखाय बाखि दिनहाथ' आङो लोमजानानै थाबाय नालाय ओमफ्राय लास्ट खालि एसे बिजि थुजानानै मोजां मोननायखाय माने एसे थाबनो फैनानै माने खामानि मावफैबाय आरोना नोंथांमोना नायलांबाय था गाइस स्टेजाव रावबो मोसायाखै थेवबाबो नायग्राफ्रा माने एडभान्स फैनानै थाफैखाबाय आरोना मानोना जिरायनानै नायनायनि गोजोननायानो आलादा जाहैयो नालाय बेनि थाखायनो एडभान्स जिरायफैनानै थाखाबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो बोथोरानो बिराद खस्थ' खालामदों आरोना मानसिफोरखौ दखानिफोरखौबो इदिनो मानसिफोर फुजा नायनो फैग्राफोरखौबो बिराद खस्थ' खालामनाय जादों लोगोफोर एसे खामानि मावनो हटेलाव एसे खामानि मावनो फैबाय आरोना आङो चावमिन दखानाव आंनि चावमिन दखानाव माने रावबो मानसि गैया लोमजानाया हामनायखाय माने आङो फैबाय आरोना बिराद मोजां मोनदों मैया एथ' बेरायनो हाखादियासै आङो मानोना आङो बिजिबो थुनाय जायाखैमोन नालाय दहाय बिजि थुबाय ओमफ्राय हामनायबो मोनखाबाय माने स्रां थांखाबायमोन बेनि थाखायनो आङो एसे खामानि मावनानै होफैनि होननानै मैयाबोथ' मावनाय जायाखै दाखालिबोथ' जाबाबो मानसि गैया नालाय बेनि थाखायनो नोंथांमोना नायलांबाय था गाइस माबा खोमसिसि जायगायानो ओं बेबो मोनसे खोथा खोख्लैगासिनो नै मानसिफोरा जागासिनो कास्टमारफोरा फैगासिनो ओमफ्राय बिथिंजायबो जागोन ओरैबायदि थांनाय लामाथिं बिराद मानसि जादों लोगोफोर नैबे गोदोनायाव लानायखौ जे सानना जे माबायदि गोदोनायाव बिदि जि लादो आरो जि जोमदो साननाङा जे मानोना आंहा एसे लोमजादों नालाय ना गोजांनाय गुजुनाय मानाय बिदिनो निम'निया जादों नालाय बेनि थाखायनो आङो जिखौ बिदि लानो गोनां जादों आरोना नैबे कास्टमारफोरा आंनि साबस्क्राइबार होनदों आंखौ सिनायनो बिथांमोना आं जोबोद मोजां मोनदों आरोना थेंक इउ स' माच मा जानो फैदों मा होनोमोनलाय चिकेन चावमिन ओइ hago la jaro. Ama भाई को से हमें तो ब्लॉग में ऐसे बोल रहा है। ये बोले करो, ये बोले नहीं आगो ले रहे हैं। ये आगो रास्ता बोल रहे हैं। हाँ, रावण तुमरा।
मोसानो थांनो नागिरबाय एबार हायबाय आयौ जायगायानो गैया लोगोफोर होमबाबो जों दसे guys ओरैबायदि बुलायलायबाय नै बैथा आर्मियानो दं आर्मिफ्रा जेबो खालामाखै माथो ओइ नै बिसोर रिक्स लाया नै बिथिङा ओरैबायदि मानसि हाजार बुलायनाय जियासो नायहरजोबदों माने बयबो गाइस लोगोफोर ओरैबायदि अखा मानसिफ्रा बिराद बुलायनायखौसो नायगासिनो माने मानसिफ्रा बुलायनायखौसो मोसाला रावबो मोसालानो जोंनो मोसानोसै जोंनो दांखावनोसै आरो एबार नै हायगौ फिसेल guys देखो ओरैबायदि मानसि बेसे होनानै लाबोनाय ना थाइबा 5,000 होनानै लाबोदों खम दामि सिंगारा दिसै जों एकथासोआवसो फैबाय नालाय सिंगारनि मेथाइखौ खननायखौ लोगो मोनदियासै आरोना नैबे मलाइका सैखियानो आसामिस आरोना ओमफ्राय जोङो मोसानायखौबो लोगो मोनदियासै नालाय फट'खौनो साफायनोसै होननानै फट' साफायफैबाय आरोना लोगो मोननानै गोजोननाय मोसानो नागिरदोंमोन मोसानो मोनदियासै पेकआप जाजोब्बाय माने गासैबो बिराद दुखु मोनदों नै लिडारफोरा बिसोरनो लिडारफोरा माने सिगांफोरा जोंबो मोसानो होदिया नामां नासिबो दियानाय दै बहुत दुख पाइছে আমি Tata, good night. Fai, अरे भाई साथा लाबो लोगोफोर नै खालि जाजोब्बाय मोसानायबो गैला जेबो गैला मानोना बुलायदोंमोन नालाय दहायो ओमफ्राय बुलायनायखाय माने जोब्बाय आरो सिंगाराबो थांबाय गाइस जोङो दा थांसिगोन आरोना दखानाव थांफिनसिगोन मानोना जोङो मोसानोबो मोनाखै जेबो मोनाखै ओरैनो लस ओइ दखानाव मोसाहैबानोसै ना खत्म हो गया है ये सब एकटायावनो जोब्बाय आरोना लोगोफोर लोगोफोर जोंनिया जोब्बाय आरोना खतम गासैबो खतम जाजोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै न'आव गासैबो जोबजोब्बाय नालाय नै खालि जाजोब्बाय बयबो जोंनि मोजाङानो जादों दिनै लास्ट खालि ओमफ्राय सेकेन्ड खालि एसे गाज्रि जाबाय आरो मानोना थाबनो जोबदो जाहैदों मालफोरा मानोना आं लोमजानानै फैयाखैमोन आरोना ओमफ्राय दा दिनै लास्टआव फैबाय आरोना गाइस नै बिखा जागासिनो बयलारनि बिखा एखे बरियानो टेस्टिनो नै लोगोफोर हरदो दिनै जोब्बाय आरो जोंना नै सोरांजासे थानाय जाबाय आरो नै हाय होनहरदो दिनै जोब्बायना मेगन मोदै बोरै मोनखो बरिया एबार फैगोन बोसोरावबो ओं फंबायमोना बुन्दुफोरा जोंना ओंखाम जागासिनो ओमफ्राय ओंखाम जाबावगोन ना जाबावला लाजिबाय दे होमबालाय सोरांजासिम थाबाय आरोना लोगोफोरजोंहा दिनै सोरांजासे थानाय जाबाय आरोना दिनै
बार्थडे लाबोनाय जिनिस बायसिगोन जोब्बाय नालाय माने लास्ट फार्स्ट खालिबोथ' माबानाय जायाखै मोसानाय जायाखै सेकेन्ड खालिबो बेनि थाखायनो लास्टआव फुरा माने माबाखौ नेबाय आरोना जोङो हटेलखौ बेनि थाखायनो ओमफ्राय बयबो थांजोब्बाय बयबो थांनाय जाजोब्बाय उन्दुनो ओंखारबाय एबार न'आव थांनानै उन्दुहैसिगोन अब की कमी जरा है हर चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी तो रबा है अब है जो है वो समा है तुम रह सके ऐसी जीत अब चाहे जिंदगी ऐसी जीत अब चाहे जिंदगी है गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनबायबा लाइक शेयर साबस्क्राइब आरो कमेन्ट हरना दाबाव लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव बाय बाय